खुलुमबाय नोंथांमोनखौ PD निउसआव बरायनाय जाबाय। गोबां फरायसाफोरा सानगासिनो दङमोन मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ मे दाननि गेजेराव होगोन होनना। दायो खौराङाव मोननाय बायदिब्ला मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ मे दानाव होनाय जानाय नंला। सेबाया फोसावना होदों दि जुन दाननि गिबि सप्तायाव आनजादनि रिजाल्टखौ फोसावना होगोन होनना। 1 निफ्राय 7 खालारनि गेजेराव। आरो हाइजार सेकेन्डारिनि रिजाल्टखौ 20 जुन नङाब्ला बिनि सिगाङावबो फोसावना होगोन होनना बुंदों सेबाया। दिनैनि निउसआ एसेनोसै। नोंथांमोना आंनि PD निउसआव निउस गोदान मोननो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। लोगोसे लाइक, शेयार, कमेन्ट खालामब्लानो जाबाय दिनैसो फार्स्ट टाइम। लोगोसे बेल आइकनखौबो अल सेलेक्ट खालामनानै दोनब्लानो जाबाय जाहाथे आंनि गोदान निउसखौ नोंथांमोना सिगांग्रो नुनो मोनो। थेंक्स फर वाचिं।